गायनाय समबो जाबाय आं आलिखौनो दैफोरखौ हेथेना फैनि दे र' साया लोंलांखादो थारलानो दे होनबा लाबोदो masih gerak berayat boleh gila nale makan budi angkung sedai dede बेखौ kita अबाय थागोन नालाय खाला बोथोराबो एसे गरम आरबो गैया मोनबो गैया धुमासे बंफां साहाफोरावनो जिरायना थाहैदोनि बेसो सानदोंलै प्रभु मा खालामबावनो गथ' गथाय गैया मावाबो जाया उपाय गैया खेबसे नङा खेबनै नङा बे आंनि दुखुखौ लानानै बे बिफां सिङावनो नों इसोरखौ आं गाबज्रिबाय थायो माथो खेबसेबो नायफिनफैलिया प्रभु
앙탕아 앙탕아 아빠 무다이나 우리 그래 앙탕아 얘랑 앙탕아 거기는 아치야. 안 가져 보여. 안 누구라 무슨 상하는 무지. 거의 비싸. Dengan tunggu tadi jalan neng bisa saya kan bisa mana nanti ang cerah bisa neng saya jauh bisa neng 마블 했어 마블 saya bisa 이구나 파는 뭐구나 나간데 아파 능 뒤에 붕대 에리네 만니 Sebentar bisa. Sophia एसे गोबाव जालायलांबाय ना बहाबासो लोंनानै फैफिनना थाहैखो उन्दुनोसो ओंखारलायलांबाय आं बोरायहैनायनि 하부와 에스가 오전 나이브라이 오호 그럼 냉말래 네 글라스 라나 비자 이래 라바디 루스리 얘는 들러이불이 악마다 단자 되면 흔한성 माथो सानबाय थाखो आंलाय दहाय नों बुंनाय बाथ्राखौनो सानबाय थादोंमोन आरो माथो खालामबावनो बुरि दे होमबालाय बोराय नोंनि गोसो बायदि खालामदो फिसा फिसौनि मोखांखौल' नुथारबानो जासै हे इसोर आं एसे गामियाव बेरायना फैनि
गोबाव थानाङा दा गामियाव बेरायनो थांनोलै खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि प्रियंका अनजालि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब आरो बेल घन्टाखौबो थुनानै हो